खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 अक्ट'बर शनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा बबेबा बाथ्राखौ लानानै सोरनिबा सायाव गोसा बाथ्रा बुंफ्लांनो हागौ। वृष राशि। गावनि गोरोन्थि हाबा मावफ्लांनायनि थाखाय नोंथाङा गावनि आखुनि सायाव सिमान लानांनो हागौ। मिथुन राशि। माबा मोनसे खामानिनि थाखाय नोंथाङा बबेबा मावख'फोराव थांनांनो हागौ। कर्कट राशि। नोंथाङा दिनैनि सानाव हाबा जानो हागौ। गोथार सान। सिंह राशि। गोबांथार सोलोंथाइ लाखांनायनि उनाव नोंथाङा मोजां मुङै सिनायथि जानो हागौ। मोजां सान। कन्या राशि। गुबुननि मोजां बाथ्रा बुंनायनि सायाव नोंथाङा थगायजानो हागौ। सांग्राङै थानांगोन। तुला राशि। मटर गारि गाखोनानै गोजान लामा हान्थिनांनायनि जाउनाव नोंथांनि खिथुआ साखांनो हागौ। वृश्चिक राशि। नोंथाङा दिनैनि सानाव माबाफोर गिदिर बिबान मोननो हागौ। मोजां सान। धनु राशि। नोंथांनि नखराव गोबां जेंना जेंसि सोमजिदोंब्लाबो नांलायाजासे मोजाङै मोजां साना बारलांगोन। मकर राशि। नखराव फुजा बायदि फोरबो फालिदोंब्ला नोंथाङा गावनि देरसिनखौ मान होनो बावनो हागौ। कुम्भ राशि। माबाफोर गिदिर गोरोन्थि हाबा मावफ्लांनायनि थाखाय नोंथाङा खाजानो गोसोआव गिखांनाय मोननो हागौ। आरो मीन राशि। नोंथांनि खामानिया जाफुंनायनि थाखाय फंबाया सुखुआव फैगोन। खुसिनि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।